गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। इउक्रेन हादराव सोलोंथाइ लानो आरो साख्रि मावहैनाय रोजा रोजा भारतारि सुबुंफोरखौ भारत सरकारा थाइसेबो रां लायालासे हादर फारसे लाबोनो गोख्रों थांखि लाबाय। मख'नो गोनांदि रुसिया हादरनि आर्मिफ्रा इउक्रेन हादराव दावहा होगासिनो दंबाबो भारतनि सासेबो सुबुंफोरनि सायाव हामला खालामा होनना मिथिनो मोन्दों। गुबै बाथ्राया जाबाय इउक्रेनाव भारतीय सुबुंफोरखौ गारिजों बुथुमना लाबोगोन आरो बुथुमनाय गारियाव भारतनि फिरफिला लानो रुसिया हादरा खावलायदों। भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रुसनि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर पुतिनजों बे आयदानि सायाव सावरायदों आरो रुसआ खोथा होदों भारतनि सायाव जेबो खहा खालामा होनना। मख'नो गोनांदि भारत हादरा रुस हादरखौ दावहाखौ दोनथ'नो खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। अदेमानि रुस हादराबो भारतनि खावलायनायखौ सनमान होदों। अब्लाबो रुसियाया इउक्रेननो माखासे सार्थ होदों, अब्लासो दावहा दोनथ'गोन। इउक्रेन हादरनि आर्मिफ्रा सारेन्डार जानांगौ आरो रुसियाजों गोजोन सावरायनांगौ होनना गोख्रों बिथोन होदों। नाथाय इउक्रेन हादराबो हादरखौ रैखा होनो दावहा होलांबाय थागोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। बर' फिसानि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय 22 फेब्रुवारिनिफ्राय 28 फेब्रुवारि 2022सिम रासिया हादराव खुंजागासिनो थानाय मस्क' उसु स्टार चेम्पियनशिप बादायलायनायाव बर' फिसा सानमा ब्रह्मआ नैथि जायगा आवग्रिनानै सिलभार मेडेल एबा रुपानि मेडेल देरहानो हाना बिटिआर हालामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। सानमा ब्रह्मनि रुपानि मेडेल देरहानायखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायना सानमा ब्रह्मनो गाहाम हामलायनाय बावहरदों। लोगोसे बिथाङा सानमा ब्रह्मनि देरहासार जानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव होनना बुङो। गुबुन फारसे आरोबाव सासे बर' फिसा चिरन्जित बर'आबो मस्क'आव उसुआव मेडेल देरहासार जानो हादों। मालागुरि पिएचडिसिनि सिङाव 3,19,652 रांनि लामा बेखेवदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मालागुरि पिएचडिसिनि सिङाव थानाय बलामगुरि गामियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया MGNरेगा बिथांखिनि लामा बेखेवदों। गासै 3,17,652 रांनि बे लामाया जाफुंनायनि लामायाव फैनायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों आरो दिनै लामा बेखेवनायाव बयबो लोब लोब फैनानै हेफाजाब होफैदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार बागानसालिनि मेडिकेल बिफाननि फरायसा धृतिमन भिक्टर पुयाना इउक्रेनाव थाबथानानै दङ। न'खरनि सोद्रोमाफ्रा दुखु फोरमायदों। क'क्राझार बागानसालिनि थागिबि दिलीप बुयान आरो सुलक्षणा ब्रह्मनि फिसाज्ला मेडिकेल बिफाननि फरायसा धृतिमन भिक्टर पुयानजों लोगोसे आसामनि माखासे फरायसाफ्रा इउक्रेननिफ्राय फैफिननो हायैखौ गोथौयै दुखु फोरमायदों न'खरनि सोद्रोमाफ्रा आरो भारत सरकार आसाम सरकारनिसिम खावलायोदि इउक्रेनाव थाबथानानै थानाय फरायसाफोरखौ रैखाथि होना आंगो हादर फारसे लाबोनांगौ होनना। खैफोदनि समाव हेफाजाब होनायासो थार लोगो। नाथाय नुनो मोनबाय रुसियानि हामलानि समाव इउक्रेन हादरखौ आर्मि पावारजों हेफाजाब होनो बुहुमनि दरसेबो हादरानो आवगायबोआसै। दावहानि सिगां समाव मुलुगनि गोहोगोरा हादर आमेरिका, इंलेन्ड, जार्मान, फ्रान्सफोरा गोबां हेफाजाब आरो थुलुंगा होदोंमोन। नाथाय रुसियानि हामलानि समाव इउक्रेन हादरा हारसिङैनो जानांबाय। इउक्रेननि हादरगिरि जेलेनस्किया दुखुयै बुंदोंदि जोंखौ खैफोदनि समाव रावबो सान्थ्रि गोहो होआसै। रुसियाखौ बे समाव रावबो हमथायासै। दिनैबो रुसनि आर्मिफ्रा इउक्रेन हादरनि सायाव दावहा होगासिनो। फारसेनिफ्रायनो इउक्रेना सिलिंखार जादों। इउक्रेननि राजधानि कुइभ फारसे दखल खालामनो रुसनि आर्मिफ्रा आवगायलांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। तेजपुराव भारतनि मानगोनां हादरगिरि रामनाथ क'विन्दआ अख्रां रौनिया हान्जानि बिरखंजों दावबायहैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हादरगिरिया तेजपुर बुहुम फरायसालिनि मोनसे बेखेवनाय मेलाव बाहागो लाहैगोन। हादरगिरिजों लोगोसे हादरनि गिबि आइजो श्रीयुता सबिता क'विन्दआबो बाहागो लाफादों। लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि गिबि मन्थ्रि बिथांमोनाबो हादरगिरिजों लोगोसे बाहागो लाफादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।